गोलाव सम बर' माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माने हारिमु आफाद राइटार एकाडेमि बर' गुदि फोरोंगिरि आफाद बड' डिपार्टमेन्ट टिचार एस'सिएशन जोङो दिनै मोनबा आफाद बेयाव जों जुथुमनो हादों। बर'नि गुबुन गुबुन आफादखौबो जों लिंहरदोंमोन, नाथाय मोननैसो आफादा माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोना सफैनो हायाखै। नेक्स्ट सिटिंआव बिथांमोना बाहागो लाहोनानै फोरमायदों। आरो खननै कभिड-19नि लकडाउननि उनाव बिटिआरनि बिसायख'थि आरो आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि आरो बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै बर'नि माहारियारि आफादफोरनि गेजेराव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सावरायनाय दिनै जानानै थाङो। आरो गुबैयै बेयाव बर' माहारिबाद, बर' हारिनि थांनाय थैनाय, बर' हारिनि रैखाथि, खौसेथि, थामोन्था आरो बर' हारिनि जेंना जेंसिखौ लानानै बेयाव गुबैयै सावरायनाय जादों। आरो बे सावरायनायाव हारिनि जिखिनि जेंना जेंसिजों लोगोसे बर' हारिनि एक्जिस्टेन्स सार्भाइभेलनि बाथ्राखौबो जों सावरायदों गुवारै। आरो बर' हारिया जाहाथे उदां हारि हिसाबै गावनि सिनायथि, गावनि जिखिनि अधिकार बेखौ लानानै जाहाथे थांना थानो हायो, बेखायनो जोङो गोलाव समनि उनाव गासैबो माहारियारि आफादनि दिनै जों अपिनियन लाबाय। बयबो पजिटिभलि बर' हारि दालांनायनि थाखाय, गेरेमसा हारि दानायनि थाखाय, बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बयबो अपिनियन होदों। आरो बे बेलायाव हा हुनि रैखाथि, जोंनि हारिनि जिखिनि राव थुनलाइ सोलोंथाइनि जेंना दङ बेखौ सुस्रांनायजों लोगोसे बिनि रैखाथिनि बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ बयबो फोरमायदों। लोगोसेयैनो दिनै समाजाव सोलिबाय थानाय दायना दायनि आरो ओरै माने ड्राग्सनि जि थासारि सोलिदों, जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, बे समाजारि जिखिनि माने समाज बिरोधि, समाज हेंथा खामानि, बेरेखा खामानि, आरो लोगोसे माखासे सुइसाइड, माखासे रेप एन्ड मार्डार, बेबायदि इन्सिडेन्टआबो गोबां जायगायाव जादों। जाहाथे बेफोरनिफ्राय जों उदां जानो हायो, बारग'नो हायो, बेखौ लानानै जों गुवारै सावरायबाय। आरो बे सावरायनायावनो जोङो फैबाय थानाय समाव आगस्ट दानाव फिन खेबसे जोङो स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों बर'नि गासैबो माहारियारि जेंनाफोरखौ लानानै आरो बर' हारिनि खौसेथि, बे खौसेथिखौ बोरै जोङो अराय गोजोर खालामनो हायो बेखौ लानानै जों माने सावरायनो थाखाय थिग खालामदों। लोगोसेयैनो NLFD जाय बिथांमोना गोदानै हाथियार लाग्रा हान्जा खुलिदों होननानै भिडिअनि गेजेरजों फोरमायदों, बिथांमोना जोंनि बिदा फंबाय बा जोंनिनो न'खरनि असे। दा बेखायनो जोङो खावलायदों जे बिथांमोना हाग्रायाव थांफिनाब्लासिनो, हाथियार लानानै जुजियाब्लासिनो गुबै लामायाव फैफिननानै न'आवनो थानानै बर' हारि दानायनि थाखाय जाहाथे खामानि मावो। आरो बिथांमोना जोंनि हारिनिनो सासे, आरो बिथांमोना गोख्रैनो गावबा गावनि न'आव फैफिननांगौ। आरो बे मेटारखौ लानानै जों दिनै आपिल होदों। गुबुन मोनसेया जाबाय जे NDFBनि जिखिनि मेम्बार्स आरो केडार्सफोर जेलाव दङ, बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों एकर्डनि स्पिरिट बायदियै भारत सरकार, आसाम सरकार बिथांमोना लांदां अख्राङाव बा न'आव फैफिननानै बिथांमोनखौ माने बेब'स्था खालामनानै होनांगौ, बेखौ जों आपिल होदों। आरो गुबुन गुबुन माखासे जिखिनि जेंनाफोर दङ बेखौ लानानै जों डिसकास खालामदों। मिजिंथिदों जे दिनैनि जि सावरायनाय बे बर' हारियाव मोनसे गोदान थासारि, मोनसे खौसेथि, बर' हारिनि थामोन्था माहारिबाद आरो बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय मोनसे गोदान आबहावा बा थासारि लाबोगोन। आरो बिनि गेजेरजों माहारियाव मावनो गोनां, जेंना सुस्रांनो गोनां हारिमुनि बिथिङाव, राव थुनलाइनि बिथिङाव, सोलोंथाइ, दिनै माने स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, ट्रेड एपइन्टमेन्ट होनांगौ, माने जायफोर डक्टर्स बा गुबुन गुबुन जिखिनि जोंहा सोलोंथाइनि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन। आरो बिनि थाखाय दिनै जोङो सावरायदों। आरो मर डिटेलि जोङो उननि समाव बेखौ सावरायगोन। आरो बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि मेल, जि लिंनाय, हांख्रायनाय, बेखौ बयबो धन्यबाद होदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा जे बाहागो लाबाय, बिनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिथांमोननो साबायखर आरो गोजोननायखौ जों बावो। दा मिजिंथियो जे उननि समाव जोंनि जि लामा हान्थिनाय, जोंनि खौसेथि, बर' हारिनि थामोन्था आरो जेंना जेंसि सुस्रांनायाव जोङो ज'यै लामा हान्थियोब्ला, कमन एजेन्डा माखासे तैयार खालामनानै हाबा मावोब्ला जोंनि जेंनाफोरा गोरलैयैनो सुस्रांजागोन। आरो सरकारखौ जोङो जिखुनु परिबेसाव जों नारसिनगोन। आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय सम मथे जुदि जायाब्ला
जोङो जुदि सोमावसारनो गोनां जायोब्ला जोङो सोमावसारनायनि थाखायबो जोङो थागथियारि जानानै दङ बे बाथ्राखौ बे बाथ्राखौनो जों सावरायदों जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जिखिनि एनआइ एबा सिबिआइ केसाव कनभिक्टेड खालामनानै दोनदों स्पेसियेल कर्टआ आरो बिथांमोनखौ दिनै जेलाव दोनदों दिनै एकर्ट जाबाय सान्ति परिबेश फैबाय बिथाङा एकर्टनि सासे सिगनेटरि दा बेखायनो एमनेस्टिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारा स्पेसियेल माखासे प्रसिडिउरनि गेजेरजों बिथांखौ रेहाय होनाय बा समाधान होनाय जे प्रक्रिया दङ बेखौ जोंनि एकर्ट इमप्लिमेन्टेसननि डिसकासनावबो बे बाथ्राया फैदों आरो बिनि लामा दङ होननानै स्वयं जायफोर दिनै आसाम आरो भारतखौ सालायदों बिथांमोना जोङो बाथ्रा होदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव खोब गोख्रैनो रन्जन दैमारि आरो जायफोर जेसेबां लिडार्स आरो केडार्स दङ बिथांमोना लांदां मोखाङाव फैगोन जोंहा बिनि आत्मबिश्वास दङ मानो होनना बुङोब्ला जायफोरा सरकार सालायदों दैदेनदों बिथांमोनानो जोंनि एकर्ट इमप्लिमेन्टेसननि मिटिङाव जोङो खोथा होदों आरो बे लामाखौ जोङो अरायबो सरकारखौ जों नारसिनगोन आरो गोख्रैनो जाहाथे बे हाबाफारिखौ मावफुंनो हायो बिनि थाखायबो जों आनान बेयाव पेपार 5 आंनि बुजिनायाव बेयो आसाम जुडिसियेल सार्भिसनि गेजेरजों जिहेतु सिजिएम जानो हायो सेसन जाज जानो हायो बा साब डिभिजन जाज जुडिसियेल माने जाज जानो हायो बेखिनि जोंनि जुडिसियेल सार्भिसनि एग्जाम बेयाव गोलाव समनिफ्राय बे पेपार 5आव अपसनेल जि दङ बेयाव एसामिसआ कम्पालसरि साबजेक्ट जानानै दङ माने साबजेक्ट हिसाबै दा जोङो गोलाव समनिफ्राय दाबि होदों आसाम सरकारनि बै समनि तरुन गगৈ आरो बिनि उनाव सर्बानन्द सन'वाल आरो इभेन दिनैनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोङो अलरेडि जोङो बुंबाय मेम'रेन्डाम होबाय आरो बिथाङाबो गुवाहाटि हाइकर्टनि रेजिस्टारनिसिम लेटार लिरहरबाय जे बर' रावा दिनै 90 सिडिउलाव बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो 1960 जे आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट मथे असमिया सरकारि राव आरो दिनै बेखौ सोदांनानै बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामबाय बे मथे जुडिसियेल सार्भिसनि एग्जामाव पेपार 5आव बर' रावा इनक्लुड जानांगौ आरो बर' फरायसा फरायसुलिया बर' रावजोंनो पेपार साबजेक्टखौ होनो मोननायनि सुबिदाखौ मोननांगौ जायखौ जों गोलाव सम बन्सित खालामदों आरो जायनि थाखाय जुडिसियेल सार्भिसाव जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा गोसो थासेयावबो मेरिट टेलेन्टेड जानानैबो बिसोरो क्वालिफाइ खालामा बन्सित जानानै दङ दा बेखायनो बे जानांगौ होननानै जों दाबि खालामदों खिन्थु दिनै गोदानै आरो बे सार्कुलेसनाव नुबाय निस्सय बेखौ हाइकर्टनि जोंनि जायफोर कर्मचारि दङ बा जुडिसियेल सार्भिसनि कन्डाक्ट खालामग्रा जे अथरिटि दङ बा रेजिस्टार बिथांमोननि बेलानिफ्राय बे मोनसे नेग्लिजेन्स जादों होननानै जों सानो जों बेखौ इमिडियेटलि टेकआप खालामगोन आरो जुडिसियेल सार्भिसाव जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा एग्जाम होनो हायो बेनि थाखाय जों सरकार आरो गुवाहाटि हाइकर्टनि रेजिस्टार बिथांमोनखौ जोङो प्रेसार खालामनानै बे बाराव जाहाथे खुनु कारनाव जोङो बन्सित जाया बेनि थाखाय जों खामानि मावो